हाय लोगोफोर गुड मर्निं नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौ बरायहरनाय थाबाय सनाफोर आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ दिनैबो जोबजासे नायलांगोन होननानै सनाफोर नै सिखारग्रो मोना ब्लग स्टार्ट खालामलायबाय आंहा भिडिअनि गेजेरजों मा मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांसै आंनि भिडिअआलाय बिदिनोसै सनाफोर साफ्रामबो संनाय जानाय माबा माबि खामानि मावनाय बेखौनो एसे नोंथांमोननो स्राय दिन्थिलांसैलाय आरो फुदो लोगोफोर बिदिबा नायलांबाय थादो मा मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांसैलाय दिनैबो आंनि चेनेलाव दिनैसो सोरबाफोर गोदानै नायसनबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना होलां दे लोगोफोर आरो जोबजासे नायनानै होदो आरो लाइक होना होलांदो थुदो लोगोफोर बिदिबा नायलांबाय थादो नै सिखारनानै जय ब्रुं ब्रुं ब्लग स्टार्ट खालामलायबाय आरो थुदो लोगोफोर बायाबा अननानै नायना होलांदो नै लोगोफोर आंहा दिनैहाय मानसि गालदेबजों ना ओंख्रि संबाय नै मोनहांहां जानायखौसो दिन्थिबाय आं नै ना एरि होसनखांजोब्बाय दसे गोदौहोनानै दुन्दिया होनखांसै संगासिनो आंहा मानसि गालदेबजों ना टमेट' सिंग्रि खोरदै ना संनो टमेट' एवदो आङो नै बियो सिंग्रि आरो नै ना गोरलैखौ एवथ्रमनानै लाखाबाय बेखौ सेरलानोसै दा टमेट' एवगासिनो ओमफ्रायो मानसि गालदेबाबो गोदौगासिनो आरो लोगोफोर नै आंना दा ओंख्रिया मोनबाय आङो दुन्दिया बिलाइ गांनैसो होनानै थांसै दुन्दिया एसे सान्दुं गोसाखाय रानहांहां जाबाय दहायनो फुनायखाय नै मोनबाय लोगोफोर आंना मानसि गालदेब ना खेरादाफिनि होनो खांनोसै आङो टेस्टि जाखाथारबाय आंना मानसि गालदेब ओंख्रिया लोगोफोर नै आंना टमेट'आ गुब्रुजोब्बाय आरो ना होजासिगोन खोख्लिजोब्बाय आं टमेट' बाथोनाव दै होनोसै टमेट' सिंग्रि ना लोगोफोर ना गोरलैसो लोगोफोर नै आंना खोरदैजों ना टमेट' संनाया मोनबाय लोगोफोर टेस्टि जाथारबाय लोगोफोर अमा बेदर फ्राय एवबाय आंहा लोगोफोर नै आंहा दालि खर' जावनो नागिरदों नै दाख्लै मारा होनाया बिनि खर' आरो दालि फिसाया एसे खर' थायो नालाय ओमफ्राय नै बेखौ बुख्रेबफिनबाय आरो हुख्रेबफिनबाय बेखौ दा जावनो नागिरदों आङो ओमफ्राय दा बेलासियावबो मारा होबावगोन आरो बिनि खर'खौ आरो मालाबासो जावनोसैलाय बे दाख्लै होनायनि नै हाग्राबारियाव जावफैबाय आङो जि हाद्रि जाखायो लोगोफोर नै जावनोसै दालि जानोसै दालि खर' ओरैबायदि हाद्रिखा जि नै गय बारियावसो जावफैबाय आङो अयथासार हाद्रि ना हाद्रिखायनो न'नि गोजानावसो लाबोखाबाय आङो लोगोफोर दालि
दालिनि बाथाय एसे खर' ओंखारोहाय बे दाख्लैनि मारा होनायनि खर'खौ बुख्रेबफिननायमोन आरो ओमफ्राय एसे ओंखारलायबावबायसो सोनानै दोनसै जावखांनायखौ लोगोफोरनि आं ओंखाम जानोसै नै दिनैनि ओंख्रिया मानसि गालदेबजों ना ओमफ्राय नै अमा बेदर फ्राय ओमफ्राय नै टमेट' खोरदै ना जानोसै नै लोगोफोर आंहा ओंखाम जानोसै लोगोफोर अमा बेदर फ्राय ना गोरलैजों टमेट' लोगोफोर नै जोंहा दुब्लि बारियाव दालि सालिनो थांनो ओंखारलायबाय नै दै एरि सोनानै लाखाबाय नै बिमा फिसा थांसै फैद' मा आयु गयसो जानो नागिरगासिनो थांसै जोंहा दिनैहाय दालि मारा होबोदों नालाय दालि सालिहैनोसै फैद' बाजायो ना बाजाया बाजाया जोंहा थांगासिनो थांसै दा दुब्लि बारि मोनहैबा बिदिनोसै नै नानि बाग्राखौ लाखाबाय आं फैद' सिनिलाय एफा गिदिर हरगोन नामा फैदो जोंहा थाबायगासिनो दुब्लि बारि थाबायगासिनो ने नानि नै जोंहा दुब्लि बारि सफैबाय माबासो इयो माइदि गोनां नै सिला बेरहोगासिनो खुन्दुं लाबोनानै फिसालानि हौवा दालि मारा होनायाव दालि सालिनोसै नै दालि सालिबाय जोंहा लोगोफोर दिनैबो नै हाद्रिया सोरनोबा पाउदार नांगौ बानाय दालिनि हाद्रिखौ देन्जार खालाय पाउदारा नै दालिखौ सालिखांजोब्बाय ओमफ्राय नै गोदान रोगाफिनबावबाय गाबोन सबनिहा मारा होनो नै दिनैनि मारा होनाया बेखिनिल' देरमन जागोन बे देरमन जागोन ना नै गोदान रोगाफिनबाय आरो फोराननोसै इयाव नेट सायाव गाबोन सबनिहा मारा होफिनसैलाय नै एसेल' होयो जोंना बांद्राय बुरजा होआ सालिनो हायाना बांद्राय होबाथाय दाख्लै मारासे दिनै मारासे होबाय आरो ओमफ्राय मारासे दंबावो नै माराथाम जागोन ओइ रानिफोर थांसै जोंहा न'आव फैद' थांसै जोंहा नै बिदिनो रोगागासिनो फिसा रोगाफिनसिगोन रोगाफिनबाय आरो थांनो ओंखारबाय जोंहा नै थांनोसै जोंहा न'आव लोगोफोर दालि सालिखांनानै नानि नों थाबावगौमोन बाबामोनजों थाबावगौमोन बेहा थांनोनो बादों न'आव गेलेबावगौमोननो दुब्लियाव नै नोंगुमैमोनहा रोगागासिनो जोंहा बिमा फिसा थांग्रोनोसै दा दुगैनो मोनागोन बेलासिबाय 4:30 जाबायानो बेलासिनि
ओरैजाय दालि गिदिर फुनांगौ दंबावो ओरैजाय दालि गिदिरखौ फुथ'वाखै दालि गिदिराबो नै मोनबायानो फुजाथारसिगोन मोसौनो होनो हास्लाबनाय नंला नै लोगोफोर दालि फिसाखौ मारा होखांजोबानो बे दालि गिदिरखौ फुजासिगोन न'आव फुखायाखै जोंहा न'आव फुनो सोलाबाना गथ' गोनां हाजिरा सोदों बिगासेयाव 600नि लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै बाय बाय नेक्स्ट लोगो मोनफिनगोन